खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। कर'नानि गिख्रंनाय थासारिब्लाबो भारतआ हादोरनाङै 74थि उदांस्रि सान फालिदों। दिनै सुनिबारखालि भारत हादोरनाङै उदांस्रि सान फालिदों। 1947 इं मायथाइनि 15 आगस्तखालि भारत हादोरा इंराज खुंथायनिफ्राय उदां मोननाय जायो आरो भारतनि नौनारिया सुबुंखान्थिनि गेजेरजों हादोर खुंथायजों 74 बोसोराव आगान होफैदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हादोरनि उदांस्रि साननि फिरफिला बिरहोनायनि उनाव हादोरनि राजथावनि दिल्लीनि लालकिल्लायाव फोरजाफोरखौ थांखिनानै बिबुंथि बावनायनि गेजेरजों गोबांथार बिथांखि फोसावदों। हादोराव थानाय गामिफ्रावबो इन्टारनेटनि खाबुखौ गोख्रोंसिन खालामनो बागै अप्टिकेल फाइबार लानायनि जबान होदों। कर'नानि जाउनाव हादोरनि थासारिनि बागै मख'नानै गाहाय मन्थ्रिया बुङो दि हादोराव कर'नानि भेक्सिन टेस्ट खालामनाया जाखांबाय, बेनिखायनो भारतआ कर'ना बेरामनि थाखाय गिनांगौ गैलिया। कर'ना सोमजिजेननाय बुब्लियाव भारतआव गंसेल' आनजादसालि दंमोन, नाथाय दा समाव 1400 आनजादसालि फसंनो हानाय जादों होननानै बुंथियो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। कर'नानि थाखाय हादोरनि रांखान्थि बिथिङा गोग्लैसोनाय जादोंब्लाबो नाथाय भारतारिफोरनि थाखाय मोजां रादाब होननानै बिथाङा बुङो दि आथिखालाव भारत हादोराव बायजो हादोरनि फालांगि दोहोन दोनथुमहरनाय जागासिनो दं। बेराफारसे आबाद दिहुनथाइफोरखौ भारतनिफ्राय बायजो हादोरफोराव दैथायबाय थानाय जादों। हादोरनि रौनिया बिफाननि गावसोरखौ हादोरनि थाखाय बावसोमनायफोरनि सायाव बिबुंथि लाखिनानै मदिया बुङो दि जम्मु आरो काश्मीराव थाबैनो बिसायख'थि खुंनानै फोरजाफोरनि थाखाय गोजोन खौसे आरो जौगाखांनायनि बिथांखि रनसायबाय थानाय जादों। बावैसो अयोध्यायाव भगबान रामनि मुङाव मन्दिर लुफुंनाय खामानि मावजेननायनि बागै बुंथियो दि बे हाबाया भारतनि उन जोलैनि थाखाय गाव हादोरनि बागै भारतारिफोरनि गोसोआव गोग्गानाय लाबोगोन। चीन हादरखौ हुमखि हरनानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बुङो दि गुबुनखौ अनसोग्रा मान होग्रा भारत हादरा सुथुरखौ फेजेननायावबो खम नङा। लाल किल्लानिफ्राय हादर उदांस्रि साननि बिबुंथि फोसावनाय समावनो गाहाय मन्थ्रिया मोनसे बिथांखि फोसावनानै होबावो जे डिजिटेल हेल्थ मिशन। बे बिथांखियाव भारतनि गासै सुबुंखौनो सरजाबनाय जागोन होननानै बिथाङा मख'यो। मुंख'नो गोनांदि हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों उदां भारतआ उदाङै हाबा मावनायनि गोहोखौ लानो रोंनाय जानानै दं। नोजोरथावनादि बुहुमनाङै कर'नाया बयखौबो गिख्रं होनाय थासारियावबो रोजा रोजा सुबुंनि थुबुरनि गेजेरजों भारत हादोरनि उदांस्रि सान फालिनाय जायो। हादोरनि राजधानी दिल्लीयाव गुबुन गुबुन हादोरफोराव गोबांथार सुबुङा कर'नानि जाहोनाव जिउ गोमानांदों। बेबायदिनो भारतआवबो गोबांथार सुबुङा जिउ खोमानांनायजों लोगोसे आथिखालाव गोबांथार सुबुङा कर'नानि फाहामथाय लागासिनो दं। बेबायदि थासारियावनो भारत हादोरनि उदांस्रि साननि रंजानाय होनायनि गेजेरजों गावनि हादोरनि फारसे अननाय सिबिनाय आरो जौगासारनाय हास्थायनायखौ फोरमायदों होननानै बानबुंथिदों हादोरनि अनसुला मोना। आसामावबो हादोरनि 74थि उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। हादोरनि 74थि उदांस्रि सानखौ आसामावबो जोबोर हायना गोनाङै बानजायदों। रायजो बेंगिरि डक्टर जगदीश मुखीआ राजभवनाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों हादोरनि 74थि उदांस्रि सान बानजायो। बेराफारसे गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गुवाहाटीनि खानापारायाव हादोरनि फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों हादोरनि उदांस्रि सान फालियो। गिबि मन्थ्रि सन'वालआ फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लोब्बा लानानै गावनि बिबुंथियाव बुङो दि आसामा गावजों गावनि गेजेराव अनलायनाय, फोथायलायनाय आरो हेफाजाब होलायनायनि गेजेरजों जौगासारनाय फारसे सिगांगासिनो दं। बर' गौथुमफोर, मिरु सोरखार आरो आसाम सोरखारनि गेजेराव जालांनाय बिटिआर सुक्तिनि बाथ्रा मख'नानै गिबि मन्थ्रिया बुङो दि बे गोरोबथिया रायजोआव गोजोन, खौसे आरो दावगानाय बिथिङाव आगानसेबाव देरहासारनाय लाबोदों। कर'ना बेरामा गुबुन रायजोनि रुजुनायाव बाङाइथार होननानै सन'वालआ बुङो दि कर'नानि भेक्सिन दिहुननाय जाबाय हिसाबै हादरा गिनांगौ जानाय नंलिया। लकडाउननि समाव आसामाव मैगं-थाइगं फालांगिफोरा खौटि खौटि मुलाम्फा जानो हादों होननानै बिथाङा आसामनि आबादारिमोननि थाखाय गोग्गानाय जादों होननानै बानबुंथियो। हादोरनि उदांस्रि सानाव गोबांथार बिथांखि फोसावनानै सन'वालआ रायजोनि साख्रिआवलाफोरनि मावबान्था बांहोनायनि बिबांखौबो फोसावनानै होयो। उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों रायजोआव थानाय सोलोंथाइ, थुनलाइ, हारिमु रैखाथि बिफाननि रोंखा-राखा गेदेमामोननोबो बान्था गथायनाय जायो। हादोरनि उदांस्रि सानखौ आसामनि गासै जिल्ला आरो महकुमा सदर थावनिफोरावबो मेहेरगोनाङै बानजायनाय जादों होननानै सोरखारि सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। बड'लेण्ड खुंथायाबो हादोरनि उदांस्रि सानखौ क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय खुंथायसालि बड'लेण्ड सेक्रेटारियेटआव जोबोर मेहेरगोनाङै बानजायो। बड'लेण्ड आवथानि मोनफ्रोमबो जिल्ला आरो महकुमा सदरफोराव हादोरनि उदांस्रि सानखौ मेहेरगोनाङै खुंफुंनायनि खौरां मोननाय जादों।
भारत उदांस्रि सानाव गोबांथार बर'सा सुबुंनो बान्था बर' थुनलाइ आफाद बर' रेबग्रा जथुमखौ लाजेननानै गोबां बर' गथुमफोरा गोजोननाय बावहरदों। 74थि भारत हादरनि उदांस्रि सान लोब्बा लानानै आसाम सोरखारा गोबांसा बर' सुबुंनो बान्था फोसावदों। थुनलाइ हारिमु आरो गेलेमु बिथिङाव गावसोरखौ मैखोमै बावसोमनाय बर' लिरगिरि रिंगु दामसा आरो गेलेगिरिमोननो बे बोसोरावनो बांसिन बिबाङै बान्था गथायनो लानाय जादों। देग्लाय 2020 इं मायथाइनि थुनलाइ हारिमु आरो गेलेमु थिलिनि थाखाय बान्था आवथायनो हानाय गेदेमामोना जाबाय फारियै डक्टर प्रेमानन्द मोसाहारि थुनलाइयारि पेन्सन, नन्देस्वर दैमारि थुनलाइयारि पेन्सन, लांगाराम खाख्लारि आरिमु पेन्सन, बिरेन्द्र मोसाहारि आरिमु पेन्सन, रबिराम ब्रह्म आरिमु पेन्सन, माइकेल ब्रह्म गेलेमु पेन्सन, धर्मेश्वर दैमारि गेलेमु पेन्सन, उइलसन दैमारि गेलेमु पेन्सन। बेनि अनगायैबो 50,000यै राङारि अनसुंथाइ गथायनो लानाय जादों। बिसोर गेदेमामोननि मुङा जाबाय नबिन चन्द्र दैमारि गेलेमु, आनन्द दैमारि गेलेमु, कृष्णकान्त बसुमतारि गेलेमु, सोमदोन दैमारि गेलेमु, नरेन बर' हारिमु, लादुरा नार्जारि हारिमु। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।